खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव आयेन बेरेखा दंफां फालांगि खालामनायखौ हाग्रा बिफाना सिग्रोमदों। पर्बतझरा हाग्रा खोन्दोआ माख्रिझरानि खाथियाव महामाया रिजार्भ फरेस्टआव हर गेजेराव नायग्रोमदोंमोन, जेराव गोबां बिबांनि आयेन बेरेखायै दानस'जानाय साल बिफांनि दंफां आरो सिखाव फालांगिनि थाखाय बाहायजानाय गंबा गरायनि गारिफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। टि इन्टेलिजेन्सनि सायाव बिथा खालामनानै हाग्रा मावफारियाफोरा अपारेशन जागायदोंमोन, जायनि जाहोनाव सिखाव फालांगिरिफोरा दंफांजों बुंफबनाय गावसोरनि गारिफोरखौ गारना खोमसिनि आवथायाव खारलांनो गोनां जादोंमोन। मावख'आरिफोरा रोखा खालामदोंमोन दि जब्द खालामजानाय दंफांफोर, जायनि बेसेना 2 लाख रांनिबो बांसिन, बेखौ आरोबाव आयेनारि राहानि थाखाय घराघाट फरेस्ट रेन्ज मावख'सिम दैथायहरनाय जादों। हाग्रा बिफाना दंफां सिखाव फालांगिनि हेंथायै गावसोरनि सिग्रोमनायखौ गोख्रोंसिन खालामबाय आरो बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ हमनो समायखिरा लादों। बिबानगिरिफोरा जायगायारि सुबुंफोरखौ आयेन बेरेखा हाग्रा सिफायनायखौ होबथानो आरो महामाया रिजार्भ फरेस्टखौ आरोबाव सोबख'नायनिफ्राय रैखा खालामनो जायखिजाया सन्देह गोनां खामानिफोरनि फोरमायथि होनो खावलायदों। नैथि खौराङाव दङ हाथिगावआव गाज्रि आखु आरो रां दाबिनायनि दायाव सासे सुबुंखौ खायो। सनिबार 1 मार्चखालि सासे आइजोआ गावनि बेरेखायै होनाय गाज्रि आखु आरो रां दाबिनायनि अजदनि उनाव हाथिगावआव सासे सुबुंखौ खानाय जादों। दायनिगिरिया अजद होग्राजों एखे एपार्टमेन्ट न'आवनो थायो। हाथिगाव पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनाव हमनानै लानाय जादोंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव हाथिगाव पुलिस थानानि सासे मावख'गिरिया बुंदों, एफआइआरखौ साननै सिगां होनाय जादोंमोन आरो अजदनि सायाव बिथा खालामनानै जों दायनिगिरिखौ खादोंमोन। बिथाङा कृपा एपार्टमेन्टआव थायो, जेराव अजद होग्रायाबो थायो। अजद होग्राखौ आशिक उद्दिन आहमेदनि बिसि होनना सिनायथि होनाय जादों। अजद होदोंमोन दि दायनिगिरि हकआ गले-गले बिथांजोखौ अनागारि खालामदोंमोन आरो बिथांजोखौ आरो बिनि गथ' सानैखौबो गाग्लोबदोंमोन। बेनि अनगायैबो पुलिस मावख'गिरिया फोरमायदोंमोन दि हकखौ गंसे लावथि लाना आरो हुमखि होनाय भिडिअ'आव हमनाय जादोंमोन। मावख'गिरिया रोखा खालामो बिथांनि लावथिखौ लानानै आइजोखौ हुमखि होनाया भिडिअ'फोर दं। मावख'गिरिया बुंबावदों, दायनिगिरिया गाग्लोबजाग्रानिफ्राय गोबां बिबांनि रां बिदोंमोन। बिथांखौ खानाय जादों आरो दा न्यायारि बेंथेयाव दं। बिथाङा आरोबाव बुंबावदों, आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ गुवाहाटीआव हिट एन्ड रान केसआव पुलिस अफिसारखौ बुथारनायनि दायाव सालायगिरिखौ हमदों। गुवाहाटी पुलिसआ लालमाटि ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव हिट एन्ड रान जाब्रबथायनि थाखाय दायनिगिरि सालायगिरिखौ खादों, जाय 28 फेब्रुआरिनि मोनाबिलियाव सासे गागि पुलिस मावख'गिरिनि जिउ लादोंमोन। बिसेस सिंघाल मुंनि दायनिगिरिखौ बशिष्टा पुलिसआ खृष्टान बस्ति ओनसोलनिफ्राय हमदोंमोन। बे जाब्रबथाया बृहस्पतिबारनि फुंआव जादोंमोन जेब्ला गंसे गोख्रै खारनाय साखा खबब्रै गारिआ कन्ट्रल खोमादोंमोन, लामा डिभाइडारखौ सौग्रावदोंमोन आरो नलबारीनि घक्रापार पुलिस थानानि अफिसार अ.सि. बिरिंचि कुमार दास सलायनाय गंसे स्कुटाराव सौग्रावदोंमोन। गोहोमआ गिख्रंथाव फोरमान जादोंमोन, जायनि जाहोनाव दासआ जायगायावनो जिउ गोमादोंमोन। जाथायनि उनाव सालायगिरिया गारिखौ गारनानै जाथाय जायगानिफ्राय खारखोमालाङो। पुलिसनि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि कारआ टिपि ट्रेडार्सनि मुङाव रेबथुमजादोंमोन। उननि नागिरनाया सिंघालखौ खादोंमोन। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव बशिष्टा पुलिस थानानि सासे मावख'गिरिया रोखा खालामो दायनिगिरिखौ मैया खानाय जादोंमोन आरो आयेनारि हाबाफारिया सोलिगासिनो दं। ब्रैथि खौराङाव दङ ड्राग्सनि बेरेखायै दावहा सोलिबाय थानायनि जाहोनाव आसाम पुलिसआ गोबां अपारेशन खालामबाय। आसाम पुलिसआ सनिबार 1 मार्चखालि फेग्रा मुवानि बेरेखा अपारेशनखौ सोलिहोबाय थादोंमोन, जायनि जाहोनाव रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां खानाय जादोंमोन आरो फेग्रा मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन। जाफुंसार सिग्रोमनायनि मोनसे फारियाव हेर'इन, नोगोद रां आरो फेग्रा बेसादफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन, जाय फेग्रा मुवा फालांगिनि सायाव बिबानगिरिफोरनि गाग्लोबनायखौ आरोबाव गोख्रों खालामदोंमोन।
काछाराव सिलचर पुलिसनि सिङाव थानाय सिलकुरि रड सिलदुबियाव मोनसे फुंखा बिथा खालामनाय अपारेशनाव गंसे गारिखौ होबथादोंमोन, जायनि फिथाय महरै 2.2 कौटि रांनि 415 ग्राम हेर'इन आरो नोगोद 2 लाख रां हमनो हादोंमोन। बे जाथायजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमनाय जादों। बे समावनो लखिमपुराव सिखाव सुलुंनि बिथायाव बगिनारि पुलिसआ ड्राग्स फालांगिरिफोरनि बेरेखायै मोनसे अपारेशन जागायदोंमोन। गासै 154.46 ग्राम हेर'इनखौ जब्द खालामनाय जादों आरो सासे सुबुंखौ खानाय जादोंमोन। खोला सालमारा मानकाछाराव तुमनि सुन्दरपारायाव फुङाव हरखाब सिग्रोमनाय जादोंमोन। अपारेशननि फिथाय महरै 2000 याबा टेब्लेट, 51 ग्राम हेर'इन, नोगोद 2100 रां, गंसे मबाइल फन आरो गंसे मटर साइकेल जब्द खालामनाय जादोंमोन। सासे सुबुंखौ खानाय जादों आरो नायबिजिरनाया सोलिबाय थानायलाय मोनसे एफआइआर होनाय जादोंमोन। आसाम पुलिसआ रायजो सोरखारनि लाथिख' सहायनो हानाय खान्थिनि सिङाव फेग्रा मुवाजों सोमोन्दो गोनां दायफोरखौ सांग्राङै जुजिगासिनो दं। रायजोआव फेग्रा मुवानि फालांगिनि हाबफैनायखौ होबथानो थाखाय आरोबाव अपारेशना सोलिगासिनो दं। बाथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ बाक्सायाव एटिएम थगायग्राखौ हमदों। आसामनि बाक्सानि सिमला पुलिसआ एटिएम थगायनाय जाथायनि गुबै सन्देह गोनां मिराजुल हकखौ खायो। बरपेटा जिल्लानि खायाकुटसि बनबाहारनि थागिरि ख'खौ मोनसे आन्दोनि खौरां मोननायनि उनाव हमनाय जादोंमोन। बिथांखौ सनिबाराव मुसलपुर बिजिरसालियाव दिन्थिनाय जादोंमोन। पुलिसनि सुलुंनि बायदिब्ला हकआ एटिएम थगायनायाव लोब्बा थानाय मोनसे गिदिर हान्जानि बाहागोमोन। बिथाङा सानै लोगोफोरजों लोगोसे खामारदैसा गोजौ फरायसालिनि लेङाइ फोरोंगिरि आनन्द बर'खौ थांखिनानै बुंदोंमोन। बे जाथाया सिमलानि मोनसे एटिएमआव जादोंमोन, जेराव हानजाया बर'खौ थगायनानै गावनि फिनखौ दिन्थिदोंमोन आरो मिथियाजासे बिथांनि एटिएम कार्डखौ सोलायदोंमोन। सोलायनायनि दान्दिसे उनावनो बर'नि एकाउन्टनिफ्राय मोननै लेनदेनाव 40,000 रां दिहुननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो बे हानजाया खावनाय कार्डखौ बरपेटा र'डआव 70,000 रांनि सनानि चेन आरो लकेट बायनो थाखाय बाहायदोंमोन। बर'आ गावनि फनाव ट्रेन्जेकसननि एलार्ट मोननायनि उनावसो थगायनायखौ हमदांनो हादोंमोन। बेनि उनाव बिथाङा गावनि एटिएम कार्डखौ नायबिजिरो आरो थाबैनो जाथायनि बागै सिमला पुलिसनो फोरमायो। बिथांनि अजदनि उनाव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदोंमोन आरो बेनि सिगां गुबुन सासे सन्देह गोनां 25 बोसोर बैसोनि नुर उद्दिन खानखौ बरपेटानि खायाकुटसि भावखामुरिनिफ्राय खादोंमोन। खानखौ सिगांनिफ्रायनो जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। पुलिसआ गासै हान्जाखौ फोजोबनो आरो आरोबाव थगायसुला खामानिफोरखौ होबथानो थाखाय गावसोरनि नायबिजिरनायखौ सोलिगासिनो दं। द'थि खौराङाव दङ त्रिपुरा सिमायाव बिएसएफनि दाङाबाजियाव बांलादेश फोलेरनि सिखाव फालांगिरिनि जिउ खहा। त्रिपुरानि सिपाहिजाला जिल्लायाव शुक्रबारखालि सिमा दाङाबाजि जादोंमोन, मानोना सिमा रैखाथि हान्जा बिएसएफनि मावथिफोर आरो बांलादेश फोलेरनि सन्देह गोनां सिखाव फालांगिरिफोरनि मोनसे हान्जानि गेजेराव मोगा-मोगि जानाया हिंसायारि जादोंमोन, जेराव सासे सिखाव फालांगिरिया जिउ गोमादोंमोन। जोखोम जानाय सिखाव फालांगिरिनि सिनायथिखौ बांलादेशनि नोगोरारि महम्मद आलामिन होनना मिथिनाय जादों। बिथांखौ गोख्रैनो बिशालगड़ महकुमायारि देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, जेराव डाक्टारफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावो। बे समनिफ्रायनो बिथांनि गोथै सह'खौ आरोबाव खान्थिनि थाखाय देहा फाहामसालिनि मर्गआव दैथायहरनाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला भारत-बांलादेश सिमाजों लोगोसे पुथियायाव दाङाबाजि जादोंमोन जेब्ला सा 20 निफ्राय 25 दुथांफोरनि मोनसे हान्जाया बर्डार पस्ट 2057 नि खाथियाव आयेन बेरेखा फालांगि खालामनाय खामानिफोराव नांथाबनो नाजादोंमोन। बिएसएफ जवानफोरनिफ्राय गले-गले सांग्रांथि होसेयावबो सिखाव फालांगिरिफोरा अजद होनाय बायदियै हेंथा होदोंमोन, जायनि जाहोनाव देहायारि दावराव-दावसि जायो। नांलाय-खमलायनि समाव सासे बिएसएफ जवाना जोखोम जायो, जायनि जाहोनाव बिथाङा गावखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे जिउ गैयै पाम्प एक्शन गान पिएजिनिफ्राय गोबां राउन्ड गुलि गावनो गोनां जायो। रैखाथि गोहोआ बुंदोंमोन दि हानजाया थासारिखौ बांहोनानै बिएसएफ जवानफोरनिफ्राय हाथियार सिख'नोबो नाजादोंमोन। जाथायखौ नोजोर होनानै बिबानगिरिफोरा ओनसोलाव आयेन बेरेखा हाबफैनाय आरो सिखाव फालांगि हाबाफारिफोरखौ दबथायनो थाखाय सिमा नायदिंनायखौ बांहोदों। स्निथि खौराङाव दङ आइएमडीआ अरुणाचल आरो आसामाव गोबां अखा आरो बारहुंखा जानो हागौ होनना बुंदों। भारतारि बोथोर बिगियान बिफान आइएमडीआ सनिबार 1 मार्चखालि अरुणाचल प्रदेश आरो सा-सानजा आसामाव बारहुंखा आरो सारअन्थाइजों लोगोसे गोबां अखा हागोननि इयुन रादाब होदों।
2 मार्च खालि बोथोरनि हाबाफारिया गोख्रोंसिन जानो हागौ होनना साननाय जादों, जायनि जाहोनाव बे ओनसोलाव गोबां अखा हागोन। बिफाननि खारि बायदिब्ला मोनसे सोनाबारि हेंथा आरो गोजौ बारनि बार मोदाय गिदिंनायजों लोगोसे सोलिबाय थानाय बोथोरनि थासारिनि थाखाय बिबान गोनां। सानजा हिमालय ओनसोलाव सारअन्थाइ आरो बारहुंखा घन्टासेआव 30 निफ्राय 50 किल'मिटार बारनायनि जाथावनाजों लोगोसे लेङाइ हिमालयारि सोनाब बेंगल आरो सिक्किमावबो रेजेंनिफ्राय गेजेर थाखोनि अखा हानायनि आसा दं। सोनाबारि हेंथानि गोहोमनि जाहोनाव हिमाचल प्रदेश, उत्तराखन्ड आरो जम्मु काश्मीरजों लोगोसे गासै भारतआव थांनाय 24 घन्टायाव अखा आरो बरफ गोग्लैनायखौ रेबगान्थिनाय जादों। तामिलनाडु आरो केरालानि माखासे बाहागोफोरावबो गोबां अखा हानायनि खौरां मोन्दों। बेनि अनगायैबो उत्तराखन्ड, पान्जाब, हारियाना, छत्तीसगढ़, बिहार आरो उत्तर प्रदेशआव अखा हानायजों लोगोसे अखा हादोंमोन। आइएमडीआ गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरनि थागिरिफोरखौ जायगायारि बोथोरनि सांग्रांथि रादाबफोरजों आपडेट थानो आरो बारहुंखा, सारअन्थाइ आरो गोख्रों बारनि हेंथायै गोनांथार सांग्रांथि लानो बोसोन होदों। 8थि खौरांआव दङ गुवाहाटीनि साखाथियाव रानीआव ट्रेडिं केलेंकारि, रां थिसनगिरिफोरखौ थगायनायनि थाखाय लाइमोनखौ हमदों। गुवाहाटीनि साखाथिनि रानीआव मोनसे गिदिर बिबांनि फालांगियारि केलेंकारिया बेरखांदों, जेराव पुलिसआ चिन्मय दास मुंनि सासे लाइमोनखौ कौटि कौटि रां थगायनायनि दायआव खादों। रानीनि थागिरि दासखौ शुक्रबार 28 फेब्रुआरि खालि बोलि जानांनायफोरनि गोबां अजदफोरनि उनाव हमनानै लानाय जादोंमोन। रिपर्टफोरनि बायदिब्ला दासआ गोबां रिटार्न होगोन होनना गावनि फालांगियारि बिथांखियाव रां थिसननो थाखाय जायगानि सुबुंफोरखौ लुबैहोदोंमोन। गिबियाव बिथाङा सुदजों लोगोसे रां थिसनगिरिफोरखौ सुख'नानै बिसोरनि फोथायनायखौ आरजिनो हादोंमोन। जेखि जाया मानो, जेरै जेरै रां थिसननाया बांदोंमोन, बिथाङा फालांगियारि खहाखौ मुंख'नो हमदोंमोन आरो जोबनायाव होफिन्नायखौ बन्द खालामदोंमोन। बेनि सिगाङाव दास आरो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरनि बेरेखायै रानी आउटपस्टआव मोनसे अजद होनाय जादोंमोन, जेराव बिथांमोननि सायाव आयेन बेरेखा फालांगि अपारेसन खालामनाय आरो रायजो-राजाखौ 50 कौटिसो रां थगायनायनि दाय होनाय जादों। अजदआव बिथांनि बिफा, बिमा, मंगेतर, सासे लोगो आरो सासे हेफाजाबगिरिनि मुंखौबो नंखाय दिन्थिनायनि सिङाव रां थिसननो थाखाय लोगो फावफान्दायग्रा महरै मुं होनाय जादों। खौरां बिजोंजों रायज्लायनायाव रानी आउटपस्टनि सासे मावख'गिरिया बुंदोंमोन दि दासआ ओनसोलाव फैफिन्नायनि सिगां 6 दाननिफ्राय खारखोमानानै दंमोन। 6 दानसोनि उनाव सौफैनायनि उनाव बिथाङा जायगानि सुबुंफोरजों हमजादोंमोन आरो जोंनो खौरां हरनाय जादोंमोन। बिथां आरो बिथांनि नखरनि बेरेखायै आयेन बेरेखा फालांगियारि हाबाफोरखौ सालायनाय आरो रायजो-राजाखौ थगायनायनि थाखाय मोनसे नेमखान्थियारि अजद होनाय जादों। बे आयदानि सायाव नायबिजिरनाय सोलिगासिनो। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड इनफ पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।